खुलुमबाय आंनि गोदान भिडिअ नोंथांमोनखौ फिन खेबसेबाव बरायहरनाय थाबाय आसा खालामो नोंथांमोना आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनगोन बिब्दिनो सापर्ट खालामलांबाय था आंखौ हाजासे मोजां भिडिअ लाबोनो नाजागोन आङो मोजां मोनदोंब्ला शेयार लाइक साबस्क्राइब खालामनानै होदो अननानै नै साहा लोंनो नागिरदों मेथाइजों दा सान थांनानै दसे बेरायगोन आबैनाव आबैनाव बेरायहैनो नागिरदों जोङो दसे ओरैनो बेलासिनि नायलांबाय था मोजां मोनदोंब्ला भिडिअखौ सान्थि बामनाव संफैबाय आङो नै आबैया जिरायगासिनो नै आइया जि दाबाय थादों गामसा नै गेजेर नाङाखै गांसे हाबायबो देनदार थादों नै आइया गांसे हाबायमोन गामसाखौ गांसे हानानै दा ससे थांबावबाय सानसे माबा खालामदों उन्दुदों कलेज थांनायमोन रकिया नै रकिनि साइकेला माबायदि बैलाय मानि गोजौजों गेजेरालाय मा खालामना लाखो उल्था खालायना लाबाय साइकेलखौ रकिया मानसि साइकेल सालायदों गोलैगोन उन्दुनो खाबदों बिसिनायाव उन्दुबाय बिसिनायाव बैयाव न' सिङाव बैयाव न' सिङाव आबैया जोंहानि आबै बियो बिराद बैसो जाबाय आबैया Cô đào này. Cô đào này. Sarjana di Bodo
बुहुद जादों बुहुद थफि गाननानै ओइ नै मेहेर फैगासिनो मेहेर लांथ'बाय खारबोगासिनो नै बेन्दे नै मेहेरनि थाखाय मा बुस्थु लाबोदों चकलेट होनायनि मा बुंगोन देलाय बुंदो मेथाइ खनदो मोनसे दे मेथाइ खन जल्दि दिद' आया मेथाइ मोननानै खारबाय दा बियो खिथाद' दे खिथा जल्दि माबायदि चकलेटआ मा चकलेट बियो देलाय खिथालाय ओरै खिथा ओरै खिथा दे नै मेहेरना चकलेट खामद्रायाखै दाउआ नै मेहेरमोना दाउ गन्द्राया दाउ सोगासिनो दाउ गन्द्रायाव हाबनो रोङाखै Oh, खारलांबाय गानदो हाग्रायाव ओइ नै सासे बारसिलांबाय नै दाउसा फिसा हमदों मेहेरा नै मेहेर नाहरलाय ओइलाय मोनबाय बेसे बुरजा दं मेहेर नोंसिनाव दाउआ बेसे बुरजा दं बेसे बुरजा बेसेबां खिथालाय देदो खिथादो बाब बुरजाथार मेहेरनाव बे मा बिलाय बे मा नै मेहेरनि मैगं गायदोंनो मा गायदों मेहेरियाव पियास ओमफ्राय सामब्राम गुफुर ए पियास सामब्राम गुफुरसो नै जा माबायदि गायदों नै जा साइजखा बिदि गाय नै मेहेरा माबायदि गायदों मालाय सामब्राम गुफुर पियास होनदों नामा ए ओइलाय खिलिहांबाय दा आरामनो जेकेट गानदो गोजांबाय ए नैबे एलपि स्कुल जों गामिनि ओइ नै मा गेलेदोंथाय माबा माबि गेलेगासिनो मार्बल गेलेदों नै अबाव फै गेलेया मोनाबाय जेकेट गान जल्दि ना मेहेरा आंजों थांफानोगासिनो आथिं आखाइ सुवाखै मेख्ल'थार जेकेटबो गानाखै नै लोगोफोर दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय भिडिअखौ जोबजासे नायनायनि थाखाय गोजोननाय थाबाय मोजां मोनदोंब्ला लाइक साबस्क्राइब शेयार खालामनानै होदो।